This is all we I'm on vacation every single day, cause I love my occupation. I'm on vacation every single day, every single day. Welcome to my YouTube channel NS Creation. Today I am going to the educational tour. जों सफैबायानो कलेज खाथियाव दंफैयो। जोंना दिनैनिया educational tour नि प्लेसआ बगामाटी ओमफ्राय ओरैहाय भुटान। बगामाटी टु भुटान जागोन ओरै माने फैनायाव ओरै हाबबोगोन आरोना भुटानखै। नै जोंना गारिया सफैबायानो ओमफ्राय थांसै आरोना नै जाबाय। आंनिजों नों बाम जागोन निजोंजों। full speed, easy to see when we collide. No one walks away easy. I was a breakfast break ladang. Kumarikata sokni Sinaki restaurant o jagan जों दा breakfast बानायनोसै। जों दा बगामाटीनिनो दाबसे गयबारि होननाय गामियाव दंफैयो आरो जों बे गामियाव नखर नखर हाबनानै जों बे गामिनि थासारिफोरनि बागै सोंगोन आरो जों बेखौ जग्राफि डिपार्टमेन्टनिफ्राय प्रजेक्ट महरै जों लिरनानै साबमिट होनांगौ। बेनि थाखायनो जोङो बेयाव नखर नखर हाबनानै माने सोंनाय जागोन आरोना बे गामिनि थासारिफोरनि सोमोन्दै। फार्स्ट नखरनियाव जोब्बाय जोंना सोंनाया सार्भे खालामगासिनो बेनिफ्राय सेकेन्डआव दा जों बिदिनो सार्भे खालामखांनायनि उनाव डाइरेक्ट पिकनिक स्पटसिम थाङो आरो नोंथांमोना नाय जों दा सफैबाय नै जायगासिम जोंनि डेस्टिनेसना बेनोमोन। Bro, very well now. Happy. Mondir goजौ थांनो बुद्ध मन्दिर दं न बेयाव गोजौ लागि गाखोलांनि आरोना मा दं नोंथांमोननो खिन्थिगासिनो आङो गोजौआव थांनानै दासो साया मोन्दों बै खिनजाय सान्दुंमोन ओमफ्राय दैमा बारना फैनानैसो साया मोनफैबाय आरो ओमफ्राय बै खिनजासो दं हटेलफोराबो दा खिन्थिगासिनो आं दसे उनाव जों दा बुद्ध मन्दिर थांग्रोना फैग्रोनि नै बुद्ध मन्दिराव गाखोग्रा गोजौनिफ्राय फुरा भिउखौ नुहुरो आरोना फुरा 360 भिउ बेयो ओरैहाय दैमा जोंनि टपआव बुद्ध ब्लेसिं बुद्धनि माबा बानायदों होननाय दङ ओमफ्राय दा फट' सिजन सोलिगासिनो जोंना ओमफ्राय ग्रुप फट' मोनसे ला मा दं अमा संनाया अमा संनायबो मोनगोन नोंथांमोना बेयाव अमा संनायबो मोनगोन। दा नै बगामाटीनिफ्राय फैनानै भुटान थांगासिनो दा भुटान र'डआव दंफैयो दारांगा बुङो बे बुस्थुखौ दारांगा मोनबाय दा ओमफ्राय थांगासिनो भुटान सहैथाराखै भुटान गेट मोनहैथ'वाखै जाहाथे भुटान गेट मोनहैनि सिगांनो मोनसे दं बर'फोरनि हटेल बाजै हटेलाव बेयाव जाग्रोनोसै जानानै ओमफ्राय भुटानाव नै भुटानसिम बेनो गेटआ भुटान गेटआ ओमफ्राय जों हाबलांसै आउट अफ कान्ट्रियाव थांसै जों दा जोंना दा मोनसे प्रब्लेम जाबायनो जोंना ओमफ्राय जों माने ट्रेभेलारजोंसो फैदोंमोन ना ट्रेभेलार सिङाव सोनो जाहैबाय गारि गेदेरखौ गारि फिसाफोरालाय थांजायो ओमफ्राय दा मा जायो नायनोसै।